खैथानि बासजों थांगोन नोंसोरलाय? सयतानि बास 8टा बाजियाव मोनहैगोन गुवाहाटी बायहाटा सारियालि 9टा बाजियाव मोनहैगोन 9टा। आरो बिसोर गहपुराव खैथायाव मोनहैगोन? गहपुराव बिसोरो 5टा बाजियाव मोनहैगोन। आंबो थांगौमोन गहपुराव थांनो लुगैदोंमोन आंखौ थांनोनो होआ। एसे मोजां नुनायनि देलाय हिनजावफ्रा सोरबा गुसुं आरो हिनजावफोरासो बुंनायखौ जि देलायदों। देलाय मांगारा भिडिअ'आनो क्लियार नुवाखै मानोबा मा जाखोबा मासे देलायो। जादोंना देलायबाय थाथोंसै आं। बियाय बियानि मान सनमान लालायगोन नै थांनो ओंखारबाय। Bihawa Rubikun. 가까이오는 사리알리 라하타 every something tạo lại lần đấy cùng cả mình lấy đi hầu ra của salib hari ini hai salib hari ini hari Ini घंटा ट्रेवलिंग